सुबुंनो गियान होगोरा इनायाव नागारखौ जानगार खालामग्रा गोहो गोरा मोन्थोर बेनो धोरोम बिनिखायनो फालिदिनि फै जों बयबो बाथौ धोरोम जि आफा बोराइ बाथौ धोरोमानो मा सुबुंनो गियान होग्रा इनाय अनागारखौ जानगार खालामग्रा होननानै बुंदों नंगौना नङा दे दा बेखायनो आइफोर आफाफोर आं मोनसे खोथाखौ बुंबाय थागोन दा हमनानै ला आं दहाय जेला हाबफैजेनदोंमोन आंखौ नुनाय लोगो लोगो जायफ्रा आंखौ नुदों साफ्रोमबो आखाइ खबजबनानै खुलुमदों आंबो खुलुमदों आरो जेला आं बेयाव हाबफैदोंमोन साफ्रोमखौबो नायबाय आङो बैसोर साफ्रोमबो धोरोमजों सोमोन्दो गोनां साफा साफा गोथार सुबुं नोंथांमोना आरज मेथाइ खनदों अब्लाबो आं नायदों आंनाव साइक'लजि दं दे साइक'लजि फरायदों आङो बिसोरनि सानस्रिया माबायदि बेवहाय थानाय मानसिफोरनि सानस्रिया दा माबायदि मोजां स्टाडि खालामनानै नायोब्ला नुदों दिनै बिसोरो गावखौनो साफा साफा गोथार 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 साननानै लादों आरो साननानै लादों दिनै आं साफा सुफा जानानै थांनांगोन दिनै आमुखौ जाना जाबा थिग जानाय नङा आमुखौ लोंब्ला थिग जानाय नङा नंगौना नङा जायफ्रा सप्तासेयाव खेबसेल' दुगैयो बिसोरबो दिनै दुगैनानै फैदों जायफ्रा सानफ्रामबो जौ लोङो बिसोर दिनै जौ लोङाबासिनो फैदों आंबो सानबाय बाथौनि मिटिं जादों बेवहाय बेदर मोनजाखानाय नङा होननानै आं बे हटेलावसो जाहैखादों बेयाव थानाय बांसिन मानसिफोरनि सिन्तायानो मा जादों दिनै आङो नंखाय बाथ्रा बुङा दिनै आं रागा जोङा रावजोंबो नांलाया रावजोंबो खमलाया नंगौना नङा साननाया बेबायदि गुबुन साननिख्रुइ जोंनि गोसोखौ जों एसेबाबो आलादा मोनदों मानो दिस इज द पावार अफ रिलिजियन बे जाबाय धोरोमनि पावार नों फोथायनाय धोरोमनि गोहो जों फोथायनाय धोरोमनि बेनो पावार नंगौना नङा दे धोरोमनि खोथाखौ जों जेब्ला जोंनि खर' मेलेमाव सोनानै दोनबाय थागोन अब्ला जोंनि सानस्रिया बेबायदिनो जाबाय थागोन दा ओंखायनो दिनैनि बे सानस्रिखौ जों गाबोनबो लांनो हागोन नामा दिनैनि बे सानस्रिखौ जों समफोरबो लांनो हागोन नामा दिनैनि बे सानस्रिखौ जों न'आव लाइफ टाइमनि थाखाय गायसननानै दोननो हागोन नामा आंनि न'खराव नों दिनै जा सानस्रियाव दङ नों दिनै जि सानबाय थादों बे सानस्रिखौ जोंनि न'खराव जों गायसननो हागोन नामा हायो माजों हागोन धोरोमजों हागोन आरो जेब्ला जोंनि न'खराव गंफ्रोमबो न'खराव बे धोरोमनि सानस्रि धोरोमनि सान्थौखौ जों गायसननानै दोननो हागोन जोंनि न'खराव मालाबाबो बेले बेजे जानाय नङा जोंनि न'खराव मालाबाबो असान्ति जानाय नङा जोंनि न'खरनि गथ' गथाया मालाबाबो गाज्रि लामाथिं थांनाय नङा दा बेखायनो बेखौ कन्टिनिउ खालामनांगौनि थाखाय जोंनो सानफ्रामबो धोरोमनि माबाखौ नांबाय थागोन सानस्रि सान्थौखौ आरो बेखौ लाखिबाय थानो गोनांब्ला नोंनि न'खराव सानफ्रामबो धोरोमनि खोथाखौ रायलायनांगोन नोंनि न'खराव बाथौ गुदियाव सानफ्रामबो आलारि बाथिया जोंनांगोन आरो जोंनि फिसा फिसौफोरखौ बिसोरजों जरित लाखिनो गोनांगोन बेजों जरित लाखिनो नांगोन अब्लासो जोंनि गामियाव नोंथांमोननि न'खराव सान्थिया फैगोन जेबो गाज्रि थासारिया फैनाय नङा दहाय आबौआ बुंदों जोंनि सम्पतिया सोर होननानै जोंनि सम्पतिया सोर बारियाव खानानै दोननाय अमा बुन्दाया जोंनि सम्पतिया सोर नोंनि गय बारिया जोंनि सम्पतिया सोर नोंनि ना फुख्रिया जोङो बावलांदों गावखौनो
नोंनि फिसायासोदि नोंनि सम्पति नोंगोना नङा देनाय जोङो दिनै आंनि आइ आफानि सम्पति आं जुदि जिउ फाग्ला जानायमोनब्ला आं जुदि गाज्रि मानसि जानायमोनब्ला आं दिनै फैला जायामोनब्ला आइ आफानि थासारि आरो आइ आफानि न'खरनि अबस्थाया मा जागौमोन दाना नै बिसोर गथ'फ्रा जुदि मोजां जायाब्ला गाबोन साफा साफा लेखा गोरों गुनि गियानि मानसि जानानै गोरों जायाब्ला मोजां जायाब्ला नोंथांमोननि न'खरा बहा थागोन नोंगोना नङा देनाय दा ओंखायनो बिसोरनो जोंनि सम्पतिब्ला लेखा फरायनायजों लोगोसे बिसोरखौ जोङो आखल आखु दानायनि थाखायबो बिमा बिफाया दायित्व लानांगोन दिनै जोंनाव खोनासंनाय हुदाया जोबलांदों ने खोनासंनो जों दा बायो आरो खोनासंनो बाग्राखायनो बेवहाय रावबो फैयाखै दा बांसिनानो फैयाखै लेंदोंमोन होननानै बुंदों फैयाखै जोंनाव खोनासंनाय हुदाया जोबलांबाय खोनासंनाय हुदाया जेला जोबगोन अब्लानो जोंनाव गियानाबो आंखाल जागोन गियान नङा होमबा दा आंनि बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंदों हयथ' माबा मोनसेबाबो गियान मोनदों गियान मोननो गोनांबा जों खोनासंनांगोन आरो सोंनांगोन दानिया जोंनि सोंनाया माबायदि जों सोङोमोन गोदो जों जाखो रोङा बेखौ रोंनो थाखाय जों कुइसन खालामोमोन दानि मानसिया माखौ सोङो आंनि गोरोन्थिखौ दिहुननो थाखायसो आंनाव कुइसन खालामो सोंथि सोङो आंनि गाज्रिखौ दिहुननो थाखायसो आंनाव सोंथि सोङो आंनाव मा सोङो मिथिगौ फैलायालाय एक्टर जालायनानैलाय मा पलिटिक्सआव थादोंब्रा मानो फैदों नों पलिटिक्सआव होनना बुङो राजखान्थियाव एक्टरा थायाब्ला मास्टारा थायाब्ला थुनलाइगिरिया थायाब्ला प्रफेसरा थायाब्ला एडभकेटआ थायाब्ला सोर थागोन सिखाव दखायदा थागोन नंगौना नङा दे होमबा बिसोर थानांगौ मास्टारखौबो बुंगोन मास्टार मानसिया मानो पलिटिक्सआव थादों डक्टरखौबो बुंगोन डक्टर मानसिया मानो पलिटिक्सआव थादों प्रफेसरा मानो पलिटिक्सआव थादों थुनलाइगिरिया मानो पलिटिक्सआव थादों फरायसानि दैदेनगिरिया मानो पलिटिक्सआव थादों बिसोर रावबो थायाब्ला सोर थागोन दा बै ना फायखारिया थानांगोन नामा अमा फायखारिया थानांगौ नामा सोरबा फौसलिया थानांगोन नामा नंगौना नङा दाना माबायदि कुइसन खालामो आं बेखौसो बुंनो थांदों मानो बेबायदि जादों जों खोनासंनो बादों आरो जोंनाव जेबो सोंलु गैया तारमाने नों जेबो मिथिनो लुबैया सोंथि सोंथारबाबो नोंखौ लाजि फोनांनो नोंनि गाज्रिखौ एक्सप'ज खालामनो थाखायसो सोङो दा मानो बेबायदि जादों कारन दिनैनि दिनावहाय जोंनि सानस्रिफ्रा जोंनि खर' मेलेमफ्रा मा जादों नेगेटिभिटि मिथिबाय जाय बुस्थुआ माने मा होनना बुङो नेगेटिभखौ जेनेबा जेखौबो माने नङा जानाय नङा नङा होमबा बिदिजों जानाय नङा बियो थिग नङा बे मानसिया मोजां नङा बेयो आंखौ नायहाबबाय दंलै मानसियालाय दायनासो नामा बे नेगेटिभ सानस्रि दिनै जोंनियाव बे बारायदों जोंनि समाजाव आरो ओरैनोब्लाबो जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा बेजों साग्लोबजानाय होननानै बुंदों गोरोन्थि सानस्रि नेगेटिभ थट बे जोंनियाव बारा होननानै बुंदों आरो बियो मानो जादों मिथिबाय जोंनि जानाय लोंनायनिफ्राय दा बे नेगेटिभ थट बे गोरोन्थि सानस्रिया जोंखौ गोबां बिथिङावनो होबथानानै दोनदों आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै नस्थ' खालामदों बे नेगेटिभिटि जि थट खालि नंखाय नंखाय नङिखौल' सानबाय थानाय दिनै जोंनि लाइमोनफ्रा ससियेल मिडिया नायो ससियेल मिडियायाव सोरबा मटिभेशनेल स्पिच होयोब्ला मोजां बाथ्रा बुंब्ला बेखौ नाया स्किप खालामलाङो सप्तासेयाव बिनि भिउसआ बेसेबां जायो 1K 2K माने 1000 2000 नाथाय जेब्ला सोरबा लिडारखौ रायबाय सोरबा इउटिउबारा हाग्रामा सारखौ रायबाय सोरबा लान्था लुन्था होननानै प्रमद बर' सारखौ जेला गेन्द्रा गुन्द्रा होननानै रायगोन अब्ला बेखौ बिराद बुरजा नायगोन
इनिफ्राय बुंगोनबो थिग नंखायालै हख्लायनांसिगौलै सालाफोरखौ नेगेटिभ थट नाथाय मोजां मोजां बाथ्रा बुंनायखौ मानो नाया बे बुस्थुआ जोंनि लाइमोनफोरखौ दिनै धंस खालामबाय दङ आरो दिनै बेजों लोगोसे जोंनियाव मा सानस्रिया हाबदों जोंनि लाइमोनफोरनियाव हमनानै ला साख्रिनि एडभार्टाइज होदों साख्रिया 5000 एप्लिकेन्टआ आर'जलाइ गथाय गोबां उन्दै उन्दै गथ'फोर दं जोंनि फिसाफोर दं नाम्बार 1 आवनो आं बुंगोन बिसोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो बिसोरो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो मा जानो जों बिसोरखौ मा खालामनो डाक्टर खालामनो इन्जिनियार खालामनो साइन्टिस्ट खालामनो एसएस अफिसार खालामनो आईपीएस अफिसार खालामनो जि खालामनो गोसो जों बिसोरखौनो खालामनो हायो आरो बेयाव एसे गेदेर गेदेर दङ 10, 11 फोर जानो हागौ ना नोंसोरो फैगौ 15 तारिखनि जि मेट्रिक एग्जाम जागोन बेहाय नोंसोर साफ्रोमबो 90%, 95% लाखिनो हायो मिथिबायना दा आं बिमा बिफाफोरखौ मोनसे खोथा बुंनो नागिरदों जोंनि बर' गथ'फोर बा बर' मानसिनि जा ब्रेन गोबांनिया 80% निया जितु क्रोनोलॉजिकल एज माने बिनि जोनोमनि बैसो आरो मेंटल एज बेजों गोरोबा आईक्यू लेभेला गोरोबा आईक्यू माने इंटेलिजेंट क्वेश्चन होननानै बुङो दाने जोंनि गथ'नि बैसोजों बिसोरनि जितु गियान नलेज बुद्धि बियो गोरोबा होनना बुंदों सोरनिया ट्राइबेल मानसिफोरनिया जों बर'आ ट्राइबेल 10 बोसोर बैसोनि गथ'नि ब्रेना मा जायोनो 5 बोसोरनिल' जायो बेनि साननाय हनाय मावनाय दांनाय पेपार पार्टी 15 बोसोर बैसोनि गथ'आ 10 बोसोरनिल' जायो 20 बोसोर बैसोनि गथ'आ 15 बोसोरनिल' जायो नाथाय गुबुन हारिनिया 6 बोसोरनि गथ'जों नोङो रायलाय साननानै लागोन बिनि बैसोआ 15 जाबाय नामा बिनि बैसोआ 12 जाबाय नामा जोनोमनि बैसोनिख्रुइ बिसोरनि आईक्यू लेभेला बहुत हाइसिन जायो मानो जोंहा जानाय लोंनायावबो दग दङ मिथिबाय जों मा जायो दहाय नोङो सामु लादाय खांख्राय गुसेंग्रा खार' खान्दाय मानि मुनि माबा माबि मैगं गाज्रिथ' नङा बेफोरो गासिबो मेडिसिन नाथाय जेब्ला बारा जागोन बियो उल्था जायो खार' खान्दायखौ जों नाफामजों संगोन ना गोरानजों संगोन गोथाव जाथारदों लाबोबाव खुरैनै गाहाम जागोन जा आफा जा जेलानिखि नांनायनि बारा जाबाय बेखौ मा होनना बुङो अभार द'ज बे बुस्थुआ जोंना फिजिकेलि मेन्टेलि एटाक खालामो मिथिबाय डाक्टारफोरा बुङो बै मानिमुनिखौ फुङाव जिख्लाबसे सावलुनानै जा जों बेखौ दाउ गोरलैजों संनानै जायो खुरैथाम गाहाम लोङो अभार द'ज जायो मिथिबाय बे जोंनि फिजिकेलि मेन्टेलि गाज्रि खालामो दिनै जोंनि गथ'फ्रा बेबायदि जादों ओंखायनो आं होननाया जोंनि ट्राइबेलफोरनि जे क्रोनोलॉजिकल एज आरो मेन्टेल एजजों गोरोबा होननाया दा होमबा जोंनाव बिनिबो गियान थानांसिगोन खारन जोङो जोंनि गथ'खौ डक्टर इन्जिनियार मास्टार प्रफेसर साइन्टिस्ट एसएस आईपीएस अफिसार खालामनो नागिरदों खारन जों जाथिखौ गेरेमसा हारि हिसाबै दानो नागिरदों जाथिया गेरेमसा जानो गोनांब्ला बेवहाय थानाय लाइमोनफोर बे गथ'फ्रा डक्टर इन्जिनियार साइन्टिस्ट थुनलाइगिरि लिडार जानांगोन आरो मा होननानै बुंदोंनो जों जे सा लोङो बे साखौ जेब्ला जोङो सिनिजों लोङो जोंनि ब्रेना शार्प जायो मिथिबाय ओंखायनो फुङाव सा लोंनांगौ एसे
नाथाय मा खालामदों ब्रिटिशफ्रा जेला इन्डियाखौ सासन खालामदोंमोन अब्ला ब्रिटिशफ्रा जोंनो मोनसे फोरोंलांदों मा फोरोंलांदों मिथिगौ ना साहाखौ संख्रिजों लोंनाय गाइखेर फरा होनानै संख्रिनि साहा लोंनाय लुगैलायबाय आंहासो सिनिनिखौ लोंनो लुगैनाय नङा बिराद मोजां मोनो मानो फोरोंलांदों ब्रिटिशफ्रा संख्रिनि साहा लोंनो इन्डियानि मानसिफोरखौ आं दहाय बुंदोंमोन सिनिजों जेला साहा लोंगोन जोंनि ब्रेना शार्प जागोन नाथाय साहाखौ जेला संख्रिजों लोंगोन बिनि उल्था खामानि मावो ब्रेना दाल जायो गाज्रि जायो ब्रिटिशफ्रा इन्डियानि मानसिफोरखौ सासन खालामबाय थागोन इन्डियाखौ सासन खालामबाय थानांगोन ओंखायनो बिसोर जाम्बा जाबाय थानानै थाथों होननानै संख्रिजों साहा लोंनायखौ फोरोंदों दा जों बेखौनो लोंबाय थायो जाम्बा जाम्था दा बेफोर गियानाबो जोंनाव थानांगोन नंगौना नङा दा गुबुन हारिनि गथ'फोरनो मा दौवो गाइखेर दौवो माखन दौवो फिथाइ सामथाइ जाहोयो मोजां मोजां बेसाद जाहोयो जों जाहोयो गुसेंग्रा सावनानै मालाबा मालाबा जौ लोंनायाव माइब्रा बिदि बारि आसिखौ थोबना नै आफासो लानानै सोलानबो होयो जोंनिया अबस्थाया बेबायदि दा बेफोर मोनफ्रोमबो सोमोन्दो दङ दा जियानो जा टाइम थानायमोनबा आं एसे रायलायबावनो हागौमोन दा आं बेखौनो बुंबाय मा होनदोंमोन जोंनि फिसाफोरखौ जों जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो बिसोरखौ जों मास्टार प्रफेसार गासिखौबो खालामनो हायो आरो बिसोरबो जि जानो गोसो बेखौनो जानो हायो दा ओंखायनो बिसोरो जानांगौनि थाखाय जोंनि मावनांगौआ मोनसेल बिमा बिफानिया बिसोरखौ जोङो मोजाङै जोथोन लानांगौ जेबो जादु मन्त्र गैया जेबो सर्टकाट गैया जोंनि फिसाफ्रा मोजां जानांगौनि थाखाय जादु मन्त्रआ बेनोल जों गावबा गावनि गथ'खौ मोजाङै जोथोन लानांगौ माबायदि जोथोन फुङाव फरायनांगौ बेलासियाव फरायनांगौ मोनायावबो फरायनांगौ स्कुलाव गोसो होनानै लेखा फरायनांगौ नोंनि फिसाया आरो न'निफ्राय ओंखारलांबा सोरजों लोगो जाहैदों बबेयाव थांदों मा जाहैदों मा लोंहैदों जों बेखौल' नोजोर होनांगौ अब्लानो जोंनि गथ'आ खुनु दिन गाज्रि जानो हाया नाथाय जोंनि बिमा बिफाफ्रा दिनैनि दिनाव बेखिनिखौनो मावनो हायाखै आरो ओंखायनो जोंनि फिसाफ्रा गाज्रि जादों गोदो जोङो सान हाबनाय लोगो लोगो फरायनाय टाइमाव जुदि न'आव सफैयाब्ला बिमाया जोंखौ लावथि लानानै गामिनि न'खर न'खर हाबनानै नायोमोन आमोखा दं नामा नोंस्रा आमोखा जै मोनबाय जोंबो जै खोनाबाय न' सिंनिफ्राय थमब्लेट बारना खारोमोन ओइबासो खिबु होसोनानै लागायोमोन जोंखौ सादा स्रा दा बेवहाय थानाय माखासे मानसिफोर दङ हयथ' बेबायदि जुगखौ मोनदों